खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड' जब निउसआव बरायना लाग्रोनाय जाबाय आरो नैबे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायफिनबाय। लोगोफोर जोंहा अरुणोदय आरो रिसेभिम स्किमनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बिटिआरनि सिङाव थानाय रायजोफोरनि थाखाय। जोंहा माने बे अरुणोदय स्किम आरो रिसेभिम स्किमाथ' गासिबो आसामावनो सोलिगासिनो दङ, नाथायबा जोंहा बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ अफिसियेलि माने बिटिआरनि सिङाव लन्च खालामगोन होनना बिथांमोना बुंदों। आं नोंथांमोननो बेखौ खोन्थानिनै बे प्रमद बर'आ बिटिआरनि सिएमनि अफिसियेल माने फेसबुक एकाउन्ट बिथाङा बे बुंखादों आरो जोंनि बे बिटिआरनि सिङाव थानाय जेरै बाक्सा, चिरां, क'क्राझार, उदालगुरि बे मोनथाम डिस्ट्रिक्टआव बे अरुणोदय आरो रिसेभिम स्किमखौ आरोबाव खेनसे माने गोदानै इमप्लिमेन्टेसन माने गोदानै लन्च खालामफिनगोन। सिगाङावथ' माने बे बिटिआरआव अरुणोदय स्किम आरो रिसेभिम स्किमाथ' जाखांबाय, अब्लाबो आरोबाव माने जोंहा माने गोदानै खालामफिनगोनानो इमप्लिमेन्टेसन खालामफिनगोन अरुणोदय आरो रिसेभिम स्किमखौ बिटिआर एलंसाइड बिथांमोना सावरायलायनायाव बुंदों आरो एमपि, स्टेट मिनिस्टार, एमएलए बिथांमोना माने रायलायनायाव बेखौ सावरायदों आरो माने गोदानै अरुणोदय स्किम आरो रिसेभिम स्किमखौ बिथांमोना गोदानै लन्च खालामफिनगोन बिटिआरनि सिङाव। दा माला लन्च खालामगोन बेखौथ' मिथिला दायो, बिथांमोना बे बुङाखैदि माला लन्च खालामगोन, जायखिजाया इमप्लिमेन्टेसनखौ खालामगोन होनना बे बुंदों अरुणोदय आरो रिसेभिम स्किमखौ। नोंथांमोनाथ' मिथिखागौ जानांगौ अरुणोदय स्किमनि जोहै नोंथांमोना मास मोनसेयाव 830 रांखौ मोननो हायो। मास मोनसेयाव नोंथांमोना मोनबाय थानो हागोन जुदि नोंथांमोननि बे एप्लाइ खालामनाया एप्रुभ जायोबा अरुणोदय स्किमनिया। ओमफ्राय जोंना बे रिसेभिम स्किमनिया बिनो 50,000 रांखौ नोंथांमोना माबाफोर बिजनेस खालामनो थाखाय एबा जायखिजाया नोंथांमोना स्टार्टआप बिजनेसफोर मावबा 50,000 रांखौ मोननो हागोन। जेनेबा सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोनाबो मोननो हागोन 50,000 रांखौ माबाफोर खामानियाव बाहायनो थाखाय। नोंथांमोनाथ' बयबो मिथिगौ जानांगौ, सिगाङावनो नोंथांमोना एप्लाइ खालामबाय जानांगौ सोरबाफोर बे रिसेभिम स्किमखौ। नाथायबा जोंहा माने बिटिआरनि सिङाव आरो गोदानै बे रिसेभिम स्किमखौबो लन्च खालामगोन होननानै बिथांमोना बुंदों। अब्ला नोंथांमोना बे लन्चखौ खाबु लानो हागोन। बे लन्चजों 50,000 रांखौ नोंथांमोना मोननो हागोन सेल्फ हेल्प ग्रुप दङबाबो। ओमफ्राय जुदि नोंथांमोना बिजनेस मावनो सानोबा अब्ला नोंथांमोना मोननो हागोन 50,000 रांखौ। दा माला लन्च खालामगोन बेखौ बिथांमोना बुङाखै। जेनेबा इयुनाव जुदि बिथांमोना अफिसियेलि खोन्थाहरोबा आं नोंथांमोना भिडिअ बानायनानै खोन्थाहरगोन माला लन्च खालामफिनगोन, गोदानै माला एप्लाइ खालामफिनगोन, एप्लाइआ अनलाइन जागोन ना अफलाइन जागोन बेफोरखौ आं नोंथांमोननो इयुनाव जेनेबा आपडेट फैयोबा भिडिअ खालामनानै नोंथांमोननो खोन्थाहरगोन। दा बेनिखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेबादिनो बिटिआरनि सिङावनो जा आसाम गभर्नमेन्टनि सिङावनो जा साख्रिनि आपडेटजों लोगोसे गभर्नमेन्टनि स्किमखौ मोनबाय थानो हायो। भिडिअखौ बिसिम नायदोंबा मोजां मोनदोंबा लाइक खालामदो। नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम आरो आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। भिडिअखौ नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालामना होदो बयनोबो, जाहाथे बयबो मिथिनो हायो। गोजोन्थों लोगोफोर।